आंहा इलेक्सन फैगासिनो बेफोराव बारा दिन थांथ'ला एसे बुंनांगोन ना सुबिदा मोनबाय नालाय इलेक्सननि खोथा नङा होमबा ना बुंबा आफादगिरिनाव पारमिसन लाखाबाय आंहा इलेक्सन फैगासिनो एसे एनै बुङाबा बोरै जानो नङा होमबा निर्बाचन फैगासिनो दं इलेक्सन नङा आं आफादगिरिनाव पारमिसन लाखाबाय गोबां सेर सेर रायज्लायना बुंखादों आंखौ थाब बुंहरदो आंहा इलेक्सननि बिराद मिटिं दं गोजोनहाय बजाय दंबावो ओंखायनो आंखौ बुंग्रोदो होननानै बुंनानै लादों ओमफ्राय आफादगिरिया बुंदों दे होननानै जोंनि सापर्टार सासे आफादगिरियानो आसलसो माने माबा नांगोल मिथिबाय नांगोलखा दे दाना इलेक्सनाथ' जानोसै फैगौ माबायाव जागोन बैसागुनि उनाव जाहैगोन इलेक्सना आङो खावलायबाय बाथौ गुदि बाथौनि गासैबो सिबियारिफ्रा फैगौ निर्बाचनाव फैगौ इलेक्सनाव नांगोलखौ हेफाजाब होगोन होननानै खुलुमबाय आङो होना होआसै उनाव खुलुमहरबायलै होना होआसै उनाव मिथिबाय आंलाय बिखाराव बिबाय एकदम गोथार दे नांगोलाव गोथार मिथिबाय बै एखम्बा माबा ट्रेक्टर माबा साथा थाथाफोरखौ बारा खेल दाला एखम्बा माबा गेसबो फैयो ना गेस पाइप लाइन ना बैखौ संग्रा गेस बेखौबो नुयो आरो ट्रेक्टर नुयो माबा टर्च लाइट नुयो दसे दं दसे गैया बेफोरजों जोंना एकदम पारमानेन्ट बे नांगोला मिथिबाय जेबो नायनांगौ गैया एक नाम्बाराव थाखायो माने नांगोला बेहायनो होबानो जाबाय होथारनांगोनलै थगाय मोननाय नङा मिथिबाय होथारनांगौ दै दाना आलादा रायज्लायनोसैलाय सुक्ति दाखालि जानुवारि मासनि 27 तारिखआव अस्त्र गारनानै शान्तिनि थाखाय सुक्ति खालामबाय जों बेखौ बयबो बरायदों बिराद मोजां जाबाय एफा गोबाव आन्दलन खालामै दिनै बर' रायजोफोरनि थाखाय जिथु आन्दलन खालामदोंमोन आलादा रायजोनि थाखाय बिथांमोना बै समाव जिथु अस्त्र गारनानै शान्तिनि नामाव सुक्ति खालामबाय जों बेखौ बरायो बेयो जोंनि थाखाय बिराद मोजां जाबाय आरो लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुआबो दिनैनिफ्राय आन्दलन खालामला होननानै सुक्ति खालामबाय मोजां जादों एबसुआबो आलादा रायजोनि नामाव सेपारेट बड'लेण्डनि नामाव आन्दलन खालामला होननानै बुंदों गाज्रि नङा बै नेसनेल हारिमुआव लानानै थांबाय थायोमोन बा बबेबा बिथिङाव लानानै थांबाय थायोमोन न' बड'लेण्ड न' जै बर' हारिनि जै डिभाइड आसाम 50-50 खानाया ओरैसिना जायो 50-50 सिनफैयोमोन मोजां जाबाय एबाराव खानाय सिन्था नांला जोंना रायजोफ्राबो एबाराव आन्दलनाव ओंखारहैनांला मोजां जादों गाज्रि नङा मिथिबाय खिन्थु प्रमद बर' बुंदोंमोन बियो आङो रायजोफोर MCLA जानो थाखाय EM जानो थाखाय MLA जानो थाखाय मन्त्रि जानो थाखाय MP जानो थाखाय आन्दलन खालामाखै रायजोफोर जोङो आङो बर' जाथिखौ रैखाथि होनो थाखाय बर' रायजोनि थाखाय सेपारेट बड'लेण्डनि थाखायसो आन्दलन खालामदों गावनो बुङो आखलानो थिनबा मानसियानो मिथिबाय मा बुंखो बेयो MLA MP जानो थाखाय आं आन्दलन खालामाखै दिनै MCLA जानो थाखाय आन्दलन खालामाखै होनना बुंग्रा मानसिया दिनै एबसु गारनानै मालाबानो UPPनि प्रेसिडेन्ट जाबाय इलेक्सन गेलेनो थाखाय केम्पेइन खालामगासिनो दं मा जाखो एबसुनि प्रेसिडेन्ट थानाय समावनो जाथिखौ जाबाय थगायबाय बियो आरो राजनितियाव फैनानै बिसां थगायबावदों बेनि खोथाखौ सोर बिसास खालामनांगौ एबसुनि प्रेसिडेन्ट छात्र संगठननि प्रेसिडेन्ट बे जातीय संगठन बर'नि बिनि प्रेसिडेन्ट बे समाव थानाय समावनो रायजोफोरखौ जेबादि गाज्रि रोखोम मोनसे अलखदाव खोख्लैनानै जातिखौ मोनसे अलखदाव खोख्लैनानै जातिखौ थगायनानै फैबाय बियो आबसुखौ गारनानै दिनै गावनो राजनितिक लिडारफोरखौ बिसास खालामनाङा गावनो राजनितिक लिडारफ्रा थगायस्लाना होनबाय दाना उरखावदाखौ होखारनानै होखारनानै सियार लाबो प्रेसिडेन्टआ जाबाय दा बिटिआर जादों होनना बुङो प्रमदआ बिटिआर जादों होनना बुङो दैलि केम्पिंआ खालामगासिनो दं एबार बिटिसिनि सिबा आंसो जागोन होननानै आरो बिटिआरखौ मानो बुंदिया बिटिआर जादोंलाय मा बिटिसि होनबाय थाखो बेयो दिनैबो लाफोर दं बिटिआर मोनसे खालामदों बिटिसिनि सिबा आं जागोन रायजोफोर एबा हाग्रामा सेस बिटिआर बुंदोंब्ला मा बिटिसि बुंगोन ना बिटिआर लाबोदों नालाय बिटिआर बुंदों नङा होमबा मानो बिटिसि बुंबावखो बेलाय सुक्तिया खालामनानै लाबोबाय बिटिआर बिटिसिनि सिबनो बिटिसिनि सिबा हाग्रामासो नोंहा बिटिआरनि जानोबा जानो जाबाय मा बिटिसिसिम बिटिआरनि सिम जादोंबा माबा
आहा बिटिसिनि सिम ना बिटिआरनि सिम जादों सिंसार बुंनांगौलै सिंसार माबा जादों गाज्रि जादों जोङो बुंदों एनडिएफपिफोरखौ जोङो खावलायदों बिपिएफ हान्जानि जानानै जे नोंथांमोना एबार इलेक्सनाव जोंखौ सहाय खालामदों जोंखौ सहाय खालाम ज' खामानि मावलांनि होननानै जों एनडिएफपिनि मोनब्रैबो भटखौनो जोङो खावलायबाय थादों दिनैसिमबो खावलायदों सुक्तिनि दारै मानसिया गनांगौ आरो केसा जोबनांगौसो बा जेरावसो लाना थांफिननांगौ बर'दल दैमारिखौ मा सुक्ति बोरै रायलायखो बे प्रमद बर'आ सुक्तिखौ आंथ' बोरै बुजिहरदों मा सुक्ति खालामनाथ' जेराव थांनाय खोथायानो फैया बे मा सुक्ति जादों बे प्रमद बर'आ मा सुक्ति खालामगासिनो बुझनो हाया खुनु प्रिथिबियावनो आं खोनाफेराखै मिथिया आङो बे मा जाखोलै सुक्ति खालामग्रा मानसिखौ जेराव लाना थांफिनो गनायनि थाखाय बिथांमोननि केसखौ फोजोबनायनि थाखाय लाइनसो लानांगौ प्रमद बर'आथ' दिनै बिनि सोमोन्दै फंसे बुङा मा जाखो बे सुक्तिखारि दाखालि तामुलपुराव आबसुनि बे फ्लेगनि माबा खुन्थियाखौ गोमानानै गाबदों आंनो खोथासो गारदों मानसिफ्रा हिनजाव खारजानायसो गाबदों जाम्बाफोर एसे मिथिया होनना बुंदां नोंगौ खारबारदोंमोनबो जाहैदों हिनजावा दिनैसो गाबदों मानसिफ्रा सानदों माने माबा जाबाय बेहा एबसु आसल गाबनायनिबो हिनजावा खारबारदोंमोन जाहैदों जों खबर लाबाय नोंगौ खारबारदोंमोन खारनायसो गाबदों जाहैदों फैफिनबाय नङा दा फैफिनबाय जानांगौलै खोनादों जायखिया बेफोर आरोखि सल'फ्रा रायज्लायनांगौ दा आइया रायजोफोरनो खोन्थानांगोन आंहा माबा बिसोर उल्था आंखौ बुंबाय थायो बिटिआर जाबायनो माबा जाबायनो जासिगोन ना दिनै आरो मालाबा मोनफिनगोन जोंहाथ' आरो मिथिंआ जाबावखागोन इलेक्सन नांगौ नङा खोन्थानांगौ थगायसुलासो बियो प्रमद बर'आ जाथिखौ थगायना फैबाय मा होनोमोनलाय थगायसुला बिसोरखौ बिसास खालामनो नाङा होनना बुंला मानसिया गावनो हरै प्रेसिडेन्टआ जाहैबाय इलेक्सना जानायसै बिटिसिनि सिट जायो बिटिसिनि सिटआ हाग्रामासो नोङो बिटिआरनि सिट जानोबा जाहैयो बिटिसिनि सिट हाग्रामाखौ होखारनो हायो सोरबा जों बायदि थानायाव देनाय हायो मा दङ नों आबो बिदि बहा दारायनो नायनो दारायदेरहैनानै होना नङा होमबा प्रमद बर'आ बहा दारायनो दारायनो देखायदेरनोला नङा होमबा होमबासो थाल मोनगोन बियो देनां बिटिआरआनो जाथ'खाखै बहासिम जानो मोनोब्लाय देनां बिटिआर जाबाबोथ' सुक्तिखारि हिसाबै जानो मोननोबो हागौ रायजोआ मोनोबा दाना बिटिसिनिसो इलेक्सन बिटिआरनि इलेक्सन नङा मिथिबाय जाबाय दे रायजोफोर आंहा मोनसे मिथिं दङ बर'फोर लावजोबबादि बुंबाय थानोब्लाथ' बिराद मोजां जागौलै खिन्थु आंहा हारसा बुंनांगौ ओरैहाय जाया प्रमद बर'खौ रायज्लायनो मोना हारसानि बर'नि बेबादि मिथिं गानबाय थाबाथ' बे गैखाला बे प्रमद बर'आ आंबो दा बर'नि खेथ्रआव बर'नि जि फाजा बुङो बेयो आंखौ आंहा जों हारसा बर' मोनखौ ज' लानानै मिथिं खालामो नालाय हारसानिल' जि बुंबाय थानांगौ जायो दिनै मोजां जाथारबाय रायजोफोर मिथिङा आरो बेबायदि माबा मोनसे खालामनांगौ आंनो दे जायो जाबाय